खुलुमबाय इनसाइडनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंखा 39थि थान्दै जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय गेवलां मेला जोबनानै थांबाय। 5, 6 आरो 7 जानुवारि खालाराव सानथामनि हाबाफारिजों धुपगुरि गेवलां फोथाराव जानाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि जथुम्मानि गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, बिकेडब्लिउएससिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रबिउ पि नार्जारि, बिकेडब्लिउएससिनि मासिगिरि गाम्बारु मुसाहारि आरो बिकेडब्लिउएससिनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। मख'जाथावदि गेवलां मेलनि हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारिया खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि थान्दै जख'न्थाइ बिनि गेवलां मेल आरो बे नाम्बर दखरानि धुपगुरि बे ओनसोलाव बेखौ खुंनाय जादों। बे ओनसोलाव रायजो जानाय आरो गलाघाट जिल्लानि सिङाव रायजो जानाय गासै बर' फिसाफोरनो आङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय आं बेखौ जासिहरबाय। गोबां माखासे जेंना जेंसिनि गेजेरजों बे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफ्रा जुजिनानै बा थांनानै दङ। बिनि गुबै बिथिंफोरखौ जुदि नायोब्ला दिनै गलाघाट ओनसोलनि गोबां जायगायाव बर' मिडियामनि स्कुला थैलांबाय फोरोंगिरि गैयिनि थाखाय, बा बेयाव फरायसुलिनि आंखालावबो थैलांदों। गोबां भेन्सार स्कुल दङमोन, बे भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायैनि थाखायबो बे फरायसालिफ्रा थैनो गोनां जादों। आरो माखासे प्रभिन्सियेलाइज स्कुलफ्राव थोजासे नांगौबादि फोरोंगिरि मोनैनि थाखाय दिनै माने जोंनि फरायसालिफ्रा माने थैलांनो गोनां जादों। दा बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों आसाम सरकारजों सावरायदों आरो सावरायनायनि गेजेरजों जाय स्कुलाव माने टिचार्स नांगौ, बे स्पेसियेल टेट एलपि आरो एमइ नि टेट सेकेन्डारि लेभेलसिम हाई स्कुल लेभेलसिम टेट फाथिनायनि गेजेरजों बेयाव एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्राया रोखा जाबाय डिसिसन हिसाबै। जिखिनि भेन्सार स्कुल दङ 6.3 बिटिआर सुक्तिनि दफा बायदि बेखौ मावफुंनाय जागोन आरो बेखौ लानानै सरकारा डिसिसन लाबाय। आरो गुबुन फारसेथिङै जेसेबां जोंहा कलेज दङ, दिनै सरुफोथार कलेजाव दिनै पस्ट ग्रेजुएसननि थाखाय मोनसे डिमान्ड दङमोन, बेखौ स्टुडेन्ट गैया होननानै केन्सेल खालामना होनाय जादोंमोन। नाथाय बेखौ दिनै जोङो गोदान रिप्रप'जेल होनानै क्रिएसन खालामनो थाखाय सरकारखौ नारसिनदों आरो सरकारा बेखौ गनायदों। बेनि अनगायैबो जिखिनि कलेजफोराव माने 4-5 पस्ट ग्रेजुएसन जायो, बेखौ एसटि हिल मालाबा ओबिसि एससि हिसाबै रिजार्भेसन खालामदों। आरो बर' मिडियामनि जिखिनि पस्ट ग्रेजुएसन जायो बेखौ सिंगल केडार पस्ट हिसाबै एसटि प्लेननिल' रिजार्भ जानांगौ होननानै जोङो खावलायदों आरो बेखौबो सरकारा गनायना लादों। दा बेखायनो जेराव बर' मिडियाम स्कुल गैया, निउ एजुकेसन पलिसि बायदि गोदान स्कुल गायसननांगोन आरो गोदान हाई स्कुल गायसननाय जागोन। एमइ स्कुल एलपि स्कुल गायसननायनि थाखायबो जोङो सरकारखौ जोङो नारसिनगोन। आरो जिखिनि क्लास 10सिम जोंहा हाई स्कुल दंखायो बर' मिडियामनि, बेखौ हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनानै बेयाव पिजिटि टेटनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनायनि जिखिनि प्रक्रिया बेखौबो सरकारा हाबा मावनो थाखाय थिग खालामदों। दा बेखायनो जों मिजिंथियो जे सोलोंथाइखौ लानानै जोंहा गोबां हाबा मावबावनो गोनां दङ, सरकारजों जोङो जुजिबावनो गोनां दङ। गुबुन फारसेथिं समाज हिसाबै थांना थानायनि जिउआव जोंनि राव हारि थुनलाइ सोदोमस्रि गासैखौबो जों फोथांना लाखिनांगोन आरो फोथांना लाखिनांगौनि बेलायाव जोङो गावनि अस्तित्व गावनि आत्ममर्यादानि थाखाय जोङो बयबो हाबा मावनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो बयबो जोथोन लानांगोन, मोजाङै गोग्गो गोथारै फोथांना लाखिनांगोन। मानो होनब्ला बे आफादा माहारिनि रैखाथिनि थाखाय जेब्लाबो गसंथाबोदों आरो माहारिनि खैफोदाव दाहाल बायदि बियो गसंथानानै हारिनिखौ बेंनानै दिनै बे समसिम लाबोबाय। दिनै जोङो खोनानो मोन्दों जे माखासे सुबुंफोरा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बर' हारियाव माने गावस्रा गावस्रि खालामनायनि गेजेरजों इउनिटिखौ डिभाइड खालामनानै आफाद दानो नागिरनाय जों खोनानो मोन्दों। बे जोबोद दुखुनांथाव आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावनो नागिरदों आं बिथांमोनखौ खावलायो जे बिथांमोना बेबायदि हाबाफारिनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो बिथांमोना बेबायदि डिभिसिभ मोनसे पलिसि समाजखौ डिस्टेबलाइज खालामनाय जि पलिसि बेखौ जाहाथे लाया। गोलाव सम एना एनि दाङाबाजि गुदुं गुसु थासारिनि गेजेरजों बर' हारिया सोमावसारबाय, हाथियार सोमावसारनाय जाबाय, गणतान्त्रिक सोमावसारनाय जाबाय। सोमावसारनायनि गेजेराव
गाव हारिनि गेजेराव एना एनि हिंसा हिंसिनि गेजेरजों आदर्श सान्थौ सानस्रिखौ लानानैबो दाङाबाजि जादों गोबां जिउ खहाबो जाबोदों गुबुन हारिजोंबो जथेस्थ बुथारजाबाय सरकारि फर्सजोंबो जुजिनायाव जोङो गोबां थैनो गोनां जाबाय 5000 मानसिया शहीद जाबाय दिनै मोनसे पिसफुल इनभाइरनमेन्ट हाथियार सोमावसारनाया दिनै जोबथ'फैबाय दिनै उननि लामा हान्थिनांगौनि थाखाय राजनीतिक संग्रामनि प्रयोजन दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि दानाय सेबा खालामनायनि थाखाय हाबा मावदों आरो बिटिआर सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो सुक्तिया मोनसे समसिम जुदि माने रोखायै आबुङै मावफुंजायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय सोमावसारफिननो थाखायबो जों रेडि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै धुपगुरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि जे हाबाफारि लानानै खुंजादोंमोन बेयो दिनै थुंगेबाय दिनै गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ लेंहरनाय जादोंमोन नाथाय बिथाङा सरकारनि गुबुन हाबाफारि थानायलाय बिथाङा गुजरातआव बिथाङा दंहैयो दा बेनिखायनो बिथाङा फैनो हायैयाव दिनैनि बे गेवलां मेलाव गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों रायजो राजाफोरजों जाहाथे लोगो मोनलायनायनि मोनसे खाबु जायो बेनिखायनो बिथाङा गावनि एबसेन्सआव बावहाय आंखौ थिनहरदों आरो बे लेखायैनो आंबो दिनै बेयाव नुजाफैदों आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि बिबानगिरि जानानै धुपगुरि ओनसोल एबा गलाघाट जिल्लायाव थानाय बर'फोरनि जे जेंना जेंसिफोर दङ सोलोंथाइनि जेंना हा हु फाट्टा मोनैनि जेंना बायदि बायदि जे जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ जाहाथे जोङो फैगौ समफ्राव जाहाथे जोङो सुस्रांलायनो हायो बिटिआर काउन्सिल बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जों एमएलएफ्रा बोरै जों नाजालायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो बिनि थाखाय जोङो दिनै नि गेवलां मेलाव माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुंदों माखासे सावरायलायनाय जादों आरो मिजिंथियो जोंनि जे जेंनाफ्रा बिटिआर एकर्डनि गेजेरजों सुस्रांजागोन होननानै जों मिजिंथियो आरो बेवहाय जों एमएलए हिसाबै जाहाथे जों रल लानो हायो बे बाथ्राखौ आङो दिनैनि गेवलां मेलाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों आरो जोंनि एबसुनि बिबानगिरिफोरजोंबो बे बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों